खुलुमबाय आं रंजाली आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ होननानै दिनैथ' बिराद गरम माने थानोनो हाया दसेबो बायरायावहाय ओरैबायदि सानावथ' सान्दुङा बा ओंखारबानो माने खामलाबजोबो आरो ओमफ्राय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआवहाय आङो ताल फिथा बानायनो नागिरदों बे ताल फिथाखौ आं माबायदि बानायो बेखौ नोंथांमोननि सेराव देखायनो सानदों गोबां गोरोन्थिबो जानो हागौ मानोना आङो फार्स्ट टाइम बानायनो नागिरदों गोदो न'आवहाय आइया बानायनायखौ नायोमोन आरो दाथ' हाबा जाबोबाय थ' आङो फार्स्ट टाइम बानायनो नागिरदों आरो दा थ' नायलांबाय थादो नोंथांमोना बिदिब्ला दे नै दायो तालखौ लाबाय आङो ताला गोमोन आरो गोमोनखौ जुदि नायनोबा जोङो तालखौ सेरै सेरै नायनो नांगौ ओमफ्राय दायो आङो तालनि बिगुरखौ जिरनानै लानोसै तालखौ गथायैनो सुना लानांगौ नै आङो बावनानै जिरफ्लांनोसो नागिरदोंमोन मोजां सुनानै लाग्रोनांगौ गिबियावनो बिनि उनावहाय लासै लासै जिरनांगौ आरोना मानो होनब्ला तालनि सिङावहाय बिगुरखौ बख'बा माने पुरा बेजे बेजे बायदि नालाय ओंखायनो माने बिराद गोसो होनानै मोजाङै बख'नांगौ आरोना लासै लासैयै सम लायो खिन्थु लासै लासै खालामनायासो मोजां जायो नालाय ओंखायनो लासै लासै खालामनांगौ आरो नै दायो तालखौ आङो जिरखांनायनि उनावहाय तालखौ मोनथाम बाहागोआव बोखावनानै लानांगौ मोनथाम बाहागोआव बोखावनानै लाबासो मोजां जायो नालाय दायो रुख'नियावहाय जोङो रुखिनानै लागोन जेरैबायदि जोङो गाजर चाटनि बानायोब्ला गाजरखौ रुखियो बेबायदिनो बेखौबो रुखिनानै लागोन ओमफ्राय बेखौ नै उनथिंजाय नायोब्ला नुनो मोनगोन जोङो बेनिफ्राय जाय जिनिसखौ नांगौ बे ओंखारगासिनो दङ दायो नै आङो तालाव थानाय माखासे बेजेफोरखौ एक्सट्रा खालामनो थाखाय बेखौनो बाहायबाय नोंथांमोननाव जुदि खिरखा दङब्ला बेबायदि स्टाइलनि खिरखा दङब्ला खिरखाखौ बाहायनो हागोन आंनाव खिरखाया दङमोन खिन्थु अबेहाय थाखो नागिरनानै मोनासै नालाय ओंखायनो आङो नै सापात सालिख'ग्राखौनो बाहायबाय बिदिनो जोङो गासैखौबो बिदि सालिख'नानै लानोसै जाहाथे माने बेजेफ्रा थाफाया आरोना दायो आं तालनि एसे बाहागो लानोसै गासैखौबो बाहायथ'ला गाबोन समफोर बानायनानै जाफिनगोन ओंखायनो एसेल' लाबाय आङो बानायनो थाखाय दायो आं गावनि जखा हिसाबै मैदा होबाय बेनि उनावहाय आङो होगोन एसे सुजिखौ बांद्राय होनो नाङा बेनि उनावहाय सिनिखौ गावनि गोसो बायदि होनो हागोन बेसेबां गोदै जायो बेनि उनावहाय गाइखेर गोथां एसे लुबाय आङो आमुल ताजाखौनो लुबाय बिनि उनावहाय आङो मोजाङै गलायनानै लाबाय जेब्लासिम मोजाङै गलायनाया जाया अब्लासिम बिदिनो खालामबाय थानो नांगोन दायो आं गलायखांबाय आरो बेयो रेडि जाबाय बानायनो थाखाय जुदि बांद्राय रोजा बायदि मोनदोंब्ला एसे गाइखेरखौ होबावनानै लाजागोन नै आङो बानायनायबाय नायनोसै जायोना जाया
बिराद गरम मा जादों गोदै ना जाबावदो ने जाबावदो जानाय नाय खान्थाल फिथाइ बायदि ना दंबावोसो आरो जाना नायलाय नोंथ' जायानो बांद्राय फिथाफोरखौ गोथाव ना नांबावगौ दा जागोन दे आंबो जानाय नायनोसै मोजाङानो जादों फिथाखौ बानायखांबायबो ओमफ्राय जाबायबो बयबो मोजांखौनो जादों होनदों मोजां मोनदों आरोना गोसोआ मोजां जादों होननायखाय फार्स्ट टाइम बानायदोंमोन नालाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला आं ओमफ्राय गोलोमबायबो खामानि एसे मावनानैहाय दा दुगैहैनोसै ओमफ्राय भिडिअखौ बेवहायनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन गुबुन मोनसे ब्लगाव दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय